Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा ADRE आव गोबां डिफार्मेन्सनि बागै डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय नोटिस फैदों बेखौ नोंथांमोन दिन्थिगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव 10000 नि बादा भेकेन्सि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 फैबावसिगोन जुलाइ दानाव नोंथांमोन एप्लाइ खालामनो हागोन 8 फार्स्टनिफ्राय अप टु डिग्री फार्स्ट लेभेलसिम सो बेनिफ्राय जोङो बेनि सायाव नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन जेब्ला अफिसियेलि नटिफिकेसन आउट जायो नाथाय पोस्टआ फैखासिगोन बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जाफिनदो सो बेनिफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय नटिस फैदों आरो जायनि जाहोनाव गोबां केन्डिडेट्सआ खायसे मिथिदों आरो खायसे मिथियाखै मानोना अफिसियेलि वेबसाइटआव पाब्लिश खालामाखै बेखौ माखासे निउस पेपाराव होनाय जायो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मोननो हागोन बेनि आपडेटखौ सो बिदिब्ला नोंथांमोननो पिडि फाइल खालामनो हागोन बेनिखायनो WhatsApp ग्रुपआव जइन जायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ सो नोंथांमोना नायबानो जाबाय गासैबो डिपार्टमेन्ट्सनि जि फैदों आं नोंथांमोननो सिंगल पिडि फाइल खालामनानै आपल'ड हरगोन एन्ड बेनिफ्राय जों बेयाव सेबानि वेबसाइटआव फैयोब्ला जों मोननाय नङा मानोना बेयाव पाब्लिश खालामाखै खालामोब्ला जोबोर मोजां जागौमोन जाहाथे बयबो थालाङि बायदि बयबो नुजोबगौमोन अब्लाबो आं नोंथांमोननि जेसेबां फैदों बेखौ नोंथांमोन दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना थालाङा दा जों नायनोसै माखासे आपडेटखौ बेनो जाबाय फाइनेन्स डिपार्टमेन्टआव जायनाखि साख्रि मोनदों स' नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 आव स' नोंथांमोना 23 मेआव जागोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसना आरो बे स्क्रिनशट खालामना ला गासैबो बुङोब्ला जोबोर गोलाव जागोन भिडिअआ बेयाव दङ ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना गासैबो जायनाखि सिलेक्ट जादों बे एड्रेसाव नोंथांमोना थांनानै जाहाथे डकुमेन्ट्सखौ लांफाजोबो दा बेयाव मा लांनांगोन गासैबो नोंथांमोना मेट्रिक परिखानिफ्राय बा क्लास 8 पासनिफ्राय लांजोबबानो जाबाय बेनिफ्राय इम्परटेन्टआ जाबाय एग्जामनि एडमिट बेनिफ्राय एप्लिकेसन नोंथांमोना एप्लाइ खालामनाय टाइमनि बेखौ लांथारनांगोन बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोना लांफाथारनांगोन बा भटार कार्ड बा पेन कार्ड जायखिजाया मोनसेयानो जागोन बेनिफ्राय फट'कपिस नोंनि आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना होथारनांगन अब्लासो एक्सेप्ट जागोन एन्ड बेनिफ्राय finance.assam.gov.in बेयावबो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन जाहाथे नोंथांमोना थांनानै भिजिट खालामो स' बेनिफ्राय आसाम माइनिं डिपार्टमेन्टनि एबा डाइरेक्टरेट अफ जिअल'जि दा बिनि आन्दाराव जायफ्रा साख्रि मोनदों स' नोंथांमोनाबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन डेट ओंखारबाय 10 AM निफ्राय जासिगोन बेनो जाबाय 1 जुननिफ्राय जागायसिगोन अके 1 जुननिफ्राय बेनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना मोनग्रोसिगोन जानांगौ एन्ड बेनिखायनो नोंथांमोनाबो रेडि जादो अके एन्ड नेक्स्टआव जों थांसै दानि गोबाव खालामा देन नेक्स्टआव फैबाय डाइरेक्टरेट अफ आसाम इन्स्टिट्युट अफ रिसार्च फर ट्राइबेल्स अके बे डिपार्टमेन्टआव जायफ्रा मोनदों 24 मेआव जागोन 10:30 निफ्राय आरो बेयाव थांनानै नोंथांमोनाबो गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन बे मोनसे डिपार्टमेन्टनि आन्दाराव जायफ्रा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि मोनदों स' नोंथांमोनाबो रेडि जादो ड्राइभारखौ लाफानानै स' बेनिफ्राय आसाम पुलिसनि आन्दाराव जायफ्रानोखि साख्रि मोनदों एसिस्टेन्ट जेलार बा जुनियर एसिस्टेन्ट बा जेल वार्डार दङ फिमेल केन्डिडेट एन्ड पियन दङ चौकिदार दङ साफाय कर्मचारि नोंथांमोना 23 मेआव जागोन 10 AM निफ्राय आसाम प्रिसन हेडक्वार्टार्सआव जागोन खानाफारायाव एन्ड बेनिफ्राय 24 खालि जेल वार्डार नोंथांमोननि मेल केन्डिडेटना जागोन अके 10 AM निफ्राय 24 आव स' नोंथांमोनाबो आसाम पुलिसनि आन्दाराव बेयाव साख्रि मोनदोंबा बेखौ नायना लादो एन्ड बेनिफ्राय स्क्रिनशट खालामना लादो देन बेनिफ्राय जों फैबावबाय फाइनेन्स डिपार्टमेन्टआव जुदि नोंथांमोना थालांदोंब्ला बेवहाय नायफिनबाव बेनो जाबाय 23 मेआव जागोन ग्रेड 3 ग्रेड 4 गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड लांनांगोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे फल' खालामो बेयाव माखासे रल नाम्बार आरो एप्लिकेसन नाम्बार दङ जुदि नोंनाबो दङबा नोङो थांनांगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैबावबाय बेनो जाबाय जोंहा माखासे प्रिन्टिं डिपार्टमेन्टनि आन्दाराव जायनाखि साख्रि मोनदों ग्रेड 3 आव 22 आव जागोन मेनि एन्ड ग्रेड 4 आ 23 मेआव जागोन टाइमिं दंखायो स' बेखौ नोंथांमोना जायगानि नामखौहाय नुदों एन्ड बेयाव स्क्रिनशट खालामना ला अब्ला नोंथांमोना साबसिन जागोन देन बेनिफ्राय सेरिकालचाराव ग्रेड 3 ग्रेड 4 आव जायफ्रा मोनदों 23 मेआव जागोन 10 AM आव स' नोंथांमोनाबो डाइरेक्टरेट अफ सेरिकालचार डिपार्टमेन्टनि हेडक्वार्टाराव खानाफोराव थांनानै नोंथांमोनाबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनांगोन अब्लासो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन अके बेनो जाबाय नोंथांमोननि सेरिकालचारनि एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों फैबाय आसाम सेक्रेटारि आन्दाराव जायफ्रानोखि साख्रि मोनदों स' नोंथांमोना कम्पिउटार अपारेटराव मोनदोंबा 29 मेआव जागोन पियन मोनदोंबा 30 आव जागोन स्टेनोग्राफार ड्राइभार बेनिफ्राय माखासे पोस्टआ 31 मेआव जागोन स' बेखायनो नोंथांमोना बिनि आन्दाराव साख्रि मोनदोंबा थांनांसिगोनलाय बेयावबो स' बेनिफ्राय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव साख्रि मोनदोंबा नोंथांमोना 23-24 मेआव जागोन स' नोंथांमोनाबो थांनांगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 हिसाबै दा बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलदा खोनागोन मानोना गोबां अखा हागासिनो दङ अब्लाबो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना ला अब्ला साबसिन जागोन नोंथांमोनाबो स' बेनिफ्राय डायरि डिपार्टमेन्टआव नोंथांमोना मोनदोंब्ला स' नोंथांमोनाबो 23 मेआव जासिगोन जुनियर एसिस्टेन्ट दङ ड्राइभार्स दङ ग्रेड 4 दङ स' नोंथांमोनाबो बेखौ स्क्रिनशट खालामना लादो जायनाखि बे सेक्टराव नोंथांमोना डिपार्टमेन्टआव पास जादोंबा एबा साख्रि मोनदोंबा स' आं बुंनाय बादि गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफानांगोन एडमिट लांफानांगोन जायखिजाया लांफाजोबनांगोन एन्ड बेनिफ्राय स्पर्ट्सनि आन्दाराव साख्रि मोनदोंबा 30 आरो 29 मेआव दङ ग्रेड 3 ग्रेड 4 स' नोंथांमोनाबो बेखौहाय स्क्रिनशट खालामना ला जायनाखि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि आन्दाराव साख्रि मोनदों स' नोंथांमोनाबो बेयाव थांनांसिगोनलाय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनाबो लांफाजोबनांगोन आं बुंनाय बायदि अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों मोनबावदों बेनो जाबाय नोंथांमोननि हेन्डलुम स' हेन्डलुम डिपार्टमेन्टआव जायनाखि साख्रि मोनदों नोंथांमोनाहाय 23 मे बेनिफ्राय बेयाव थांनांगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 अके जायनाखि नोंथांमोना
हेन्डलुम डिपार्टमेन्टआव साख्रि मोनदों स' नोंथांमोनाबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय थांनांगोन स' बेनिफ्राय बाखि डिपार्टमेन्ट्सआ नेक्स्टआव फैबावगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअ नायबाय थायो आरो आपडेटखौ मोननो हायो एन्ड बेनिफ्राय जों मोनबावबाय दायो जायनाखि नोंथांमोना लाइब्रेरियाव मोनदों अके बेयावबो 23 मेआव जागोन ग्रेड 3 ग्रेड 4 स' नोंथांमोनाबो थांनांगोन 23 खालि हेडक्वार्टाराव बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ लाइब्रेरि सार्भिस आसाम बेयाव थांनानै स' नोंथांमोनाहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय थांनानै नुजाहैनांगोन आरो अब्लासो नोंथांमोनखौहाय भेरिफाइ खालामगोन आरो नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना जुदि गुबुन गुबुन थालांनाय डिफारेन्स मोनोब्ला स' आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन जाहाथे नोंथांमोनाहाय नायबाय थायो दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ स' नोंथांमोना जायफ्रा दङ स' नोंथांमोना थांदो एन्ड बेनिफ्राय PDF फाइलखौबो नोंथांमोना आं WhatsApp ग्रुपाव हरगोन जाहाथे नोंथांमोना नायनानै क्लियार खालामनो हायो आरो लोगोसे गाबोन जुदि आपडेट फैबावोब्ला आं नोंथांमोना नेक्स्ट माखासे डिपार्टमेन्ट्सनि जानो गोनांखौ आं नोंथांमोननो लाना फैगोन